होदों आरो हुकुम होदों नोंसोर सानैनि गेजेराव आयेनखौ लानानै गोथार हाबा खालामनो हाथावै माबाफोर नंगौ जाहोन नोंसोर सानैनि गेजेराव सोरबानि थैदोंब्ला दानो बुंनानै होनो हागौ नोंसोर सानैनि गेजेराव हाबा जाथावै जेबो सानैया गैला हामबायसै बे समाव दानसोरां नार्जारि नोङो प्रियंकानि मोखाङाव खोबनाय पर्दाखौ नुनानै गोजानो हागोन जेब्लाथाय बायदि फैयो गावसोर आखाइ हमलायनानै रादाय होलायबाय खोथा होलायबाय समाय लालायबाय दा बे समायखिरा लालायनायनि दानसोरां औवारि आरो प्रियंका बसुमतारी बिसोर सानैया गावसोरनि खोथा होलायनाय समाय लालायनायनि मोनसे चिन्ह सुरुं होलायगोन आस्थाम आरो माला गानहोलायगोन बे समाव आस्थाम मालाखौ दायो आंनि आखायाव आस्थाम आरो मालाफ्रा दङ दा बेखौनो बिथांमोना गावसोरनि अनज्लायनायनि चिन्ह स्वरुप होननानै मानिलायना गनायनानै लालायगोन नाजावलायगोन आरो गानहोलायगोन दा बेखौ गानहोलायनायनि सिगां जोङो बेखौ इसोरनाव गथायगोन आर'जजों जोङो बयजों लोगोसे आर'ज खालामो समाव दानसोराङा हा बे आस्थाम आरो मालाखौ जोंनि हाबा खालामनायनि सन्माननि मुङाव खालामनानै इसोर बिफा फिसा आरो गोथारनि मुङै नोंनो गानहोगोन आं आंनि मोदोमजों नोंखौ अनगोन नोंनो मान होगोन आं गावखौनो नोंनो होगोन आरो आंनि रोंनाय मानिखौ नोंनो होगोन आं बे आस्थाम आरो मालाखौ जोंनि हाबा खालामनायनि सन्माननि मुङाव होननानै इसोर बिफा फिसा आरो गोथारनि मुङै नाजावो इसोर बिफा बिसा आरो गोथार जिउमाया नोंसोरनो बोर होथों नोंसोरखौ रैखा खालामथों आरो नोंसोरखौ दैदेनलांथों फोरबोआ बिनि दयानि बांसिनखौ नोंसोरनियाव होख्लायथों जाहाथे नोंसोरो बिनि गोजोननायाव लोगोसे थांनानै थानो हायो आरो जोबनायाव बिनि अननायजों जोबनो गैयै जिउ मोननो हागोन आमेन